खुलुमबाय गोजों फुंबिलिनि बाथौ बिमुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम दा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव बे आहमगाव बाथौफुरियाव जे साननायनि हाबाफारिजों थामजिथि बोसोरसालियाजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान फालिथायजों बे साननायनि हाबाफारिखौ खुंनो लानाय जादों। दा बेवहाय गासै जिल्ला आफादखौ बेखौनो फोरमायहरनो सानदों आरो बिथांमोना दिनै जोंनो फोरमायहरदों बिथांमोनाबो बे हाबाफारियाव दा मोनाबिलि समाव थान्दै मेल जिरायनाय दङ आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो फैबाय थादों आरो गाबोन बेवहाय जों गासैबो जिल्ला आफादजों लोगोसे गुवाहाटि जिल्लानि बानजायनायाव दिनै बाथौफुरियाव बे साननैनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिनिनो दिनै गिबि सान आरो गिबि हाबाफारि बायदियै जोङो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि आलारि फोजोंनाय आलासि लिंहरदोंमोन जनजाति बा इस्सानि लिंथुमगिरि कमलाकान्त मोसाहारि बिथाङा फैदों आरो जोंनि गेजेराव आलासि महरै लाइमोन आफादनि फोसावदिं बिबानाव थानाय गोदोनि राजेन बर' बिथाङाबो जोंनि गेजेराव मोनफैदों आरो बेखौ बिथांमोनखौ दा बे सम बायदियै बिथांमोना मोनफैनो हानायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर बावदों आरो लोगोसे जाखिनि दिनै थान्दै हिसाबै बाहागो लानो फैबाय थादों बिथांमोनाबो जाहाथे बे बाथौफुरियाव मोजाङै सफैनो हाथों। प्राय 27 जिल्ला आफादफोरा बेयाव बाहागो लागोन आरो बाहेरा डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैगोन। दा बे फैनाय बिथांमोना खौरां हरदों। दा जोङो आसा खालामदों बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। जिहेतुके दिनै सेथि साननि हाबाफारियावहाय बेसेबांसो जिल्लानिफ्राय थान्दै फैनो हागोन नोंथाङा फोरमायनो नागिरदों? दा जोंनियावथ' जे 27 जिल्ला आफादफोर दङ आरो बिथांमोना दिनै फैगोन आरो बेवहाय जोङो मोनसे लिमिटेड खानानै हरदोंमोन 50 थान्दैफोरा बेवहाय बाहागो लानांगोन आरो गाबोननि समाव नांजाबना थानाय जिल्ला आफादफोरा जेसेबां हायो गाबोननि गेजेराव फैनांगौ फुंनि समावनो बेखौ बिथांमोनखौ हरदों। थेवबो दिनै 400निफ्राय 500 थान्दैया बेवहाय थुबुर जागोन आरो जोंखौ बोथोरा एसे माबा खालामदोंमोन नाथाय जों जेबो खालामाखै बोथोरा बोथोरनि खामानिखौ मावफागोन। नाथाय दिनै जों धोरोमारि हिसाबै जोङो बोथोरा गाज्रि होननानैथ' फैयालाखिनो थानाय नङा जोंनि खामानिया मोजाङै सोलिलांबाय थादों आरो मोजाङै सोलिगोन होननानै बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे जोंनि गासैबो हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जाथों आरो जिखिनि थान्दैफोर बाहागो लानो फैदों फ्राय नै दौरि बिथांमोनाथ' मोनफैबायनो फ्राय मैयानो मोनफैबाय आरो दा फैगासिनो दं। माखासे ट्रेनजों फैदों माखासे बास लाना फैदों। दा थेवबो जोङो थानाय जानायनि एसे उसुबिदा जागोन होननानै बुंनाय लेखा नाथाय जोङो थानायखौबो थिग खालामनो हाबाय। जोङो बर' हाइ स्कुलनियाव जों माखासे थान्दैफोरखौ लाखिगोन आरो बर' थुनलाइ आफादनि जा गाहाय मावख' बेवहायबो जोङो लाखिनाय बेब'स्था खालामदों आरो बेयाव जों गाहाय बाथौ थानसालियावबो थानायनि बेब'स्था दङ। माखासे जोङो इउरिनाल लेट्रिनफोरखौ जोङो टेम्परारि हिसाबै खालामनाय जादों नाथाय जेबो उसुबिदा गैया। जोङो बोथोरा गाज्रिबाबो जोङो प्रग्रामखौ मोजाङै खुंफुंलांनो हागोन होननानै आसा खालामनाय जादों।